मुङा जारु नङा मानलादा आंनि मुङा नोंनि मुंनि उल्थासो माने आंनि मुङा मानलिसो बरिया तालजों ताल मिलायदों जारु फैदो मानलि आंनि बिखा गेजेराव जोंबो सानैजों सासे जानि नोंनि बे स्लिम खावलायाव आं सब गुदुंनि जारौ नङा नङा मानलादा आंबो नोंनि अन्थाइ बायदि गोरा खावलायाव खुदुमनानै स्लिम खालामनो लुबैयो नाथाय आरो मा थाबावनो मानलिया नाथाय नैबे मानलिनि स्लिम खावलायाव माननाय बेराम दं बेनिखायनो आंनि माननाय बेरामनि थाखाय आं नोंखौ खुदुमनो होनो हाया मानोना आंनि माननाय बेरामा नोंनियाव सन्देरगोन नङासै मानलादा मा नोंनि बे स्लिम खावलायाव माननाय बेराम जादों बेखौथ' आं सहायनो हानाय नङा मानलि नो आंनिफ्राय लाना मदिनथा दं आंनाव नङा नङा मानलादा आखाइजों आखाइ लायोब्ला आंनि माननाय बेरामा नोंनियावसो हाबगोन बेनिखायनो नों आंनो गोजौ खुबैनानै हरदो आरो आं केस खालामगोन अके नंमारगौथ' उरि उरिया फैसा उरि जा हा केस हब दे उरिया हा फैसा उपरते धरिलु आरो आरामसे ललु नाङा आदै आंखौ आखाइ खबजोबना खावलायनो गोनांथि गैया गासैबो जाथायखौ आं फारि फारि खोन्थागोन बाजै बाजै सोर फैखो नै नोंनि नोमनां दुंहाव फैदो ए माथो आगै दुंहावसो फै थौ जिरायदो दुंहाव आगै दिनैसो सुटिफोर मोनबाय बायदों नामा सुटि मोनाखैलै बाजै माने दिनै आसाम बन्द खोनाबायना बाजै गोदो सेंग्रा सिख्लायाव नोंनि आरो आंनि गेजेराव जानाय जाथायफोरखौ आं दाबो बावनो हायाखैलै बाजै माने दाबो नैबे दुंहावा नोंनि सोलेरखौ दुंहाव होजोबनो लुगैयो बाजै नाथाय बाजै सोलेगा फाग्लाया जरुर सोलिगि लेकिन बेसेबां नांगौ बाजै लाथिख'आलाय गासै मोनबेसे जागोन बाजै जागोन न'खराव रावबो गैयाथ' रावबो गैया मात्र खामानि मावग्रा रुवायथिल' दं बिदिबाथ' जेबो साननांगौ गैया बाजै साननानै ला नोंनि सेराव आंल' अनलि मा मादै बै जौ आरो बेदरा लानानै फै औ लांनि बाजै मा जाखो आगै मानसिफोरा बुङो सिख्लाफोरनि महरा लायैनो हाबानि उनाव गथ' गथाय जाब्लानो गाज्रि जालाङो होनना नाथाय नोंथ' गथ' गथाय फेदेरनानैबो दाबो सोरगोनि श्री कृष्णखौ बरायनो थाखाय थागथियारि जानानै दङ बाजै होद फाग्ला नोंनि नोजोरावसो आं समायना गुबुननि नोजोराव आं समायना नङा अनलि बेदरखौ नों मानो बैहाय दोनखो बेवहायनो हर नङा मिस्टार बे जाबाय लेडिसनि बे जाबाय जेन्ट्सनि नोंथाङा बिथिं फैना जाफैनांगौ ओइ अनलि दिनैनि तारिख हौवा हिनजावनि फाराग जेबो गैया बेदरखौ नैबे टेबुलावनो लाबोदो बाजैजों आंजों सानैजों लोगोसे जिरायनानै जागोन लोंगोन बास अ नंगौ नामा नाथाय मिस्टार लेटनि अमा बेदरखौल' जा नाथाय गुबुन बेदरखौ दाजा बेलाय माथो बुंनाय जाखो सरि मादै बा मा एसे सैतान रुवानि लाबदोलै बाजै ओइ बाजै अनलिखौ लिंहरनायसाय अनलि ओजों फैनायसाय मा जाखो मादै अनलि आंनि सिगारेटनि पेकेटआ न'याव थाबोबाय थां नों दखानाव थांनानै लाना फै थां आग्लायनायखौ नों मिथाइ जाब्बानो जाबाय
अनलिया थांबाय दुंहाव बिदिब्ला माथो दंबावो जादो लोंदो आरो आंखौबो गोजोन होदो फाग्लाया होदो पास जाबाय Cheers. दैया बोरो जोबोद कारा जाथारदो बास बास जाबाय आदैनि दानखौ सनमान रैखा खालामनायाबो आंनि मावनांगौ बिबान बाजै नोंनि खावलाया थाइजौ बायदि जारौ रौ जाथारना दं माथो दे बाजै आं खनसे अरनानै होनि नाङा नाङा ओइ अरनो नाङा बे गोमोन थाइजौ सिङाव बिस गोनां एम्फौ दं सिगारेट लायनो थांनाया दानो सफैबाय बोरो सिगारेटआ दिनै आसाम बन्द मिस्टार मानि आसाम बन्द हौवा थाखानाय हिनजावफोरा मालाय हौवाजों लाइन मारिनायनि थाखाय आबादारि हान्जाया आसाम बन्द खालामदों नों आंखौ आरो आंनि फेबारनि मानसिखौ लाजि फोनांबाय नोंखौ र' ओइ मिस्टार दुंहाव मादै आंखौ होखारहरसिगोन थौ नोंनि लांदां जायगाखौ आंनो सुफुंहैनोसै नोंनि दुंहाव सोलेरखौ आंनो गुसु खालामना हैनोसै ओइ अनलि नों बायदि रुवेनिखौ आं बायदि सार्भिस हल्डारा हाबा खालामगोन नेभार आरो नोंबो गोसोआव लाखि मिस्टार दुंहाव नों बायदि केरेक्टार लुस सेंग्राजों आं जेब्लाबो हाबा जाया गोनांथि जायोबा खेला बोना जाग्राजोंनो हाबा जागोन आं ओइ अनलि लाजिनाय मोनासै सासे समाज सिबियारिनि बिसिजों गुलि गुलि खालामनो असभ्य साला गेट आउट ओंखारलां बेनिफ्राय नायगोन अनलि आंबो नोंखौ मोजाङै नायनानै लागोन नायगोन आंबो सिख्ला माहारि गिबियावनो सेंग्रा माहारिनि आखल आखु बिनि उनाव धन दौलत महर मुस्रि आरो बिनि उनावसो जुलिनि रादायथि दानिया नोंनि लेक्सारा जोब्बायब्ला नों बे न'निफ्राय थाबैनो ओंखारलांनांगौ सैमा बांग्रि है ओइ मेम साहाब महराल' सीता देबि बायदि जाबा जानाय नङा गियानाबो सीता देबि बायदि जानांगोन अब्लासो नों रामनि बिसि जानो हागोन Oh no, these are all impossible. Oh, yes, these are all possible. आं थांसै आदै रथ' नों थांनो हाय फिसा नों आंनि नखरसिम थांफिननांगोन आरो बिसोरखौ दबथायनायाव नों आंखौ हेफाजाब खालामनांगोन फै फिसा नों आंनि न'सिम फैफिनदो ब्लाउज पेन काकबा लागे ना सार्ट पेन ब्लाउज गस्ला लंपेन सोलोबा नांगौ ना नों दासिमबो सार लंपेन लागियावनो दङ ना लागियाव दासिमबो फैनो हायाखै ओइ जारु बेयाव रायलायबा थिगोन नोङा बैयाव दं जारु नों बे पार्कआव गस्ला लंपेन फानालासिनो डाइरेक्ट नों आंजोंनो माथो लाइन मारिनो फैनो हायो गोदानै ओंखारनाय मदि न'दा आंनियाव दं बस्थाय बस्था आरो नोंनो सोर बुंनाय पार्कआवदि गस्ला लंपेन फानफैयो होननानै नै मानलादा पार्कआव लंपेन गस्ला फाननो जोबोद मोजां मानोना पार्कआव लाइन मारिनो फैनाय सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि मोजां मोननाय सिख्लाफोरनो मोजां मोजां ब्लाउज गस्ला बायनानै होयो मानलादा हनै ना हनासै हाब बिसोरलाय सासे जाखोना सानै जाखोब्रा बिसोर सानै नाथाय सानैजों सासे मानो नोरजाय हमनानै ला ब्लाउस गांसेनि दामा 80 रां नङाब्ला 130 रां बे किनि राङानो जुदि एसेबां गोग्रा जायोब्ला आंनि 500 राङा बेसेबां गोग्रा जागोन जारौ थांनायानो गाहाम जासिगोन नामा जारौ मानलादा नों मा बोख्लायबाय दं
जेबो बखियाखै र' जारौ पसन्दफ्रा फैयोब्ला कृष्ण जानानै सिमां नुनोसै जारौ मानला आदा आंबोथ' सानफ्रोमबो राधा जानायनि सिमां नुयो जारौ आंनि मुङा जारु नङा मानला आदा आंनि मुङा नोंनि मुंनि उल्थासो हा? माने आंनि मुङा मानलिसो बरिया तालजों ताल मिलायदों जारौ फैदो मानलि आंनि बिखा गेजेराव जोंबो सानो जे सासे जानि नोंनि बे स्लिम खावलायाव आं सब फुदुंनि जारौ नङा नङा मानला आदा आंबो नोंनि अन्थाइ बायदि गोरा खावलायाव खुदुमनानै स्लिम खालामनो लुबैयो नाथाय आरो मा थाबावनो मानलिया नाथाय नैबे मानलिनि स्लिम खावलायाव माननाय बेराम दं बेनिखायनो आंनि माननाय बेरामनि थाखाय आं नोंखौ खुदुमनो होनो हाया मानोना आंनि माननाय बेरामा नोंनियाव सन्देरगोन नङासै मानला आदा मा नोंनि बे स्लिम खावलायाव माननाय बेराम जादों बेखौथ' आं सहायनो हानाय नङा मानलि आंनिफ्राय लाना मदिनथा दं आंनाव नङा मानला आदा आखाइजों आखाइ लायोब्ला आंनि माननाय बेरामा नोंनियावसो हाबगोन बेनिखायनो नों आंनो गोजौ खुबैनानै हरदो आरो आं केस खालामगोन अके नंमारगौथ' उरि फैसा उरि जा केस হ'ব দে উৰি অহা পইচা ওপৰতে ধৰিলো আৰু আৰামছে ললো ओइ सोर फैखोलै ओइ साला बे मोजां मानसि नङालै आलुसो ओइ जारौ थांसै गैया आंहा रावबो गैया बुखार जानाय आं गांसे गोरान बिलाइ हाहैया गैया आंहा रावबो गैया मुगै जानाय आं बारसे मान्दार बिबार दङ आंबो नोंजों लोगोआव बेसेन गोनां आं नोंनि बारसे गलाप बिबार हाहैया जारौ नों बिदिब्ला नों आंखौसो आं नोंखौसो मोजां मोनो आरो आंनि मुङा जारु नङा आंनि मुङा नोंनि उल्थासो अनलानि उल्था सोदोबा अनलि आरो अनलिया गाहाम मोनो अनलाखौ बरिया ताल मिलायदो बरिया नाथाय अनलिया पार्कआव मानो लोगो हमो मानलाखौ बेखिनिखौसो आङो दाजाब दानखौ सानस'ना मोनाखिसै नै अनला आदा मा नोंनि थाखाय आंनि जोनोम आयो आरो आंनि थाखाय मानलानि रांनि जोनोम माने आं मानलाखौ गाहाम मोना मानलानि रांखौसो गाहाम मोनो बिदिब्ला नों बुंनाय बाथ्राफोरा गासैबो थारथ' हे इसोर भगबाननि सायाव थानाय भगबानखौ समाय लानानै बुंदों आंनि बुंनाय बाथ्राया गासिबो थार अनलि आंनि बिखानि आमाय थख्ल' सना अनला आदा आंबो नोंनि जिउनि हिरा नंगौ Check the mic and make sure it sound right, boys. हेलो सुदेम नोंजों आंहा मोनसे गोनांथार बाथ्रा दङमोन बेनिखायनो नों थाबैनो फैनानै आंखौ लोगो हमफैनांगौ थाबैनो फै गासैबो बाथ्राखौ फनाव बुंहरजोबनो हाया सुदेम बेनिखायनो थाबैनो फैथार माबा मोनसे जाहोनाव जुदि आंखौ सोरबाफोर किडनेप खालामोब्ला बेनि दायनिगिरिया नोंसो जागोन सुदेम
फैगोन ना फैया जाखो बेलाय नङा बियो फैथारनांगोन मोनफैमारबाय मा जाखो मिनिस्ट्रि आंखौ मानो लिंहरदों लिंहरनाय माने माबा सुदेम माने जेबो माने मुनि गैया आं थांनोसै सुदेम नोंथ' मिथिखागौ सासे सिख्ला मानसिया सासे सेंग्रा मानसिखौ बेफोरबायदि निजोम जायगायाव मानि थाखाय लिंहरो आं बोरै मिथिनो आंथ' सान्थौ आयदायाव डिग्रि लायाखै नङाना आं फिजिक्सनि बाथ्राखौसो मिथिगौ नङा सुदेम नों फिजिक्स आं आर्ट नों दाजाबथाय आं दानख'थाय बेखायनो जों सानैनि गेजेराव अरजाबथाय दाजाबथायजों दाजाबथाय नारखारथाय आरो दानख'थायजों दानख'थायबो नारखारथाय सुदेम बैथिं नायहरलाय बारनाय बारजों बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव उदां फादां गोसो आं नोंनिल' खोथा सानबाय थासै गोसोआ नोंनिल' गोरबोआ नोंखौल' मोननो लुबैसै अरायबो सिमाङावबो नोंनिल' मोगथाङावबो नोंखौल' नायगिरबायसै अरायबो फै नों आंनि गोरबो बिखायाव लानो नोंखौ आं अरायबो अननायजों बोजबना फै अनजादि नों आंनि गोरबो बिखायाव लानो नोंखौ आं अरायबो अननायजों बोजबना खोथा लाना जेराव नोंनिनो अननाय लाना आं अराय गोजोन थागोन जों लोगोसे अराय गोरोबलायना सुखु दुखु रुजुरुम अराय गोजोनै मोजां मोनलायनायनि लामा लागोन
जिउनिनो राजा जानानै दोनगोन आं नोंखौ रजेरानि बादि अरायबो सुखु गोजोन रंजा खुसियै दोनगोन नोंखौ अरायबो सुखु गोजोन रंजा खुसियै दोनगोन नोंखौ अरायबो सुखु गोजोन रंजा खुसियै दोनगोन नोंखौ नोंखौ बिखायाव बोजबना लानो आंहा सम गैया अनजालि आं सिगांथिं दावगालांनो नांगोन आफानि गोमानाय सम्पत्तिखौ आं सुथुरनि आखाइनिफ्राय रैखा खालामथारनो नांगोन नांथारगोन नों दावहायाव देरहानानै फिन फैफिन जोहोलाव आखायाव बिबारनि माला लानानै नोंखौ गानहोनो थाखाय आं नेनानै थागोन